अमाया नै ओरैबायदि गोथाव मोदोमदो अमाया वाव मा एसे साफा नुदों लोगोफोर मैखुना जि साफाखा आंखौलाय माने हाबा जाना फैबाय हाबा हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक बाय इउटुब चेनेल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रा थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोर नुनायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर दायो नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ मोनसे लाना फैलायबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर थ' बिदिब्ला चलो लेट्स गो नै गामियावनो फुजा नायना फैबाय जोङो बेखौसो लानो लुगैदों ओंखायसो फैदों इखिजा आंखौलाय माने हाबा जाना फैबाय हाबा जाना फैबाय नै लारि लारि मोनगोन दे हाबायाव जखाय सिरहैनोमोन नै होननानै जखाय सिरनो रोंसोगो आङो हायर नांगौबा मोनगोन दे नङा बारा खाथियाव नङा नालाय लोगो मोनबाय थायो आरोना कर्म जाबाल' लोगो मोनबाय थायो ओमफ्राय दिनै लोगो मोनलायबाय आरोना बानायनायाव जों गासिबो बानायबाय जों ओमफ्राय हारसिं जागासिनो सेवदो नेवमान सेवदो माबानानै जिगाबा रानाखैमोन ना जोंनिया थेवबो बारदो मोजांथार बारदो नामा गामियाव फुजा नायनो थांदोंमोन नै लारि लारि बाथौ फुजा खानायानो नै गाव जिं थांदो दे जखा सिरग्रा टाटा बाय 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 थ' थांनि होमबा थ' फाय थांनि होमबा फायदिल थांनि मैखुन नायनो आं नुवाखैना फै मैखुनखौ नायथारनोसै आरोना मैखुन बानायनाय नायनो थांनि लोगोफोर अखालि जों बानायनायमोन आरोना ओमफ्राय नै बाया हारसिं जागासिनो ओमफ्राय दिनै खनसे नायनो लुगैना थांनो नागिरदां थारमोन नै सान्दुंआ इखिसो इखिनिफ्रायसो फैनांगौमोन दहायनिफ्राय जों ओइ फावसाय लोगोफोर फावसायना खामानि जादो खैना नायनो थांनि लोगोफोर खैना आंनि सनायालाय माथो बेलथेनासो दं दाम खमनि सना मैखुनसो नायनो थांनायदो लोगोफोर खैना गोदान नङा न'खौनो गारना फैलायबाय जोङो नै आइया थाबायख'नो हाया थाबायदो नै लारि लारि जों गासिबो आयौ आं थांबाय सानदोंमोन मबाइलावसो नुदों आं दासो थांबाय दा सानदों आङो मैखुनखौ नायना सानदोंमोन मैखुन नायनो ना फैदों नालाय न'आ मोनबायानो नै मैखुन फिसिना खावना दोननानै लानि न'आनो मोनबाय नै हारसिं लांना जाहैगासिनो जोंनो खोन्थालायाखै जोंसो बानायदोंमोन इसो जागासिनो आरोना नै फिसाजोआ मिथिया जोंखौ बरायबायो हैनो दुगैगासिनो सोरबा दुगैगासिनो मा ब्रेन्डनि दख'ना बिलाय बबे मैखुना बिबार ब्रेन्डनि अ नंगौ नामा बबे मैखुन लारि लारि गाखोबोजोब्बाय मैखुन नायग्राफोरा लोगोफोर दायो आंनियाव सेन्देल खुना दोननोसै आरोना लोगोफोर सेन्देल खुबाय सेन्देलाबो दामि थार आंनिया दाख्लैसो बायना लाबोथारदो आं मैखुन नायदो आरोना लोगोफोर मैखुना नै सायाव दं नै लोगोफोर मैखुना सायाव दङ आरोना नै आं दा बारा मानसियाबो गोजौथारना लोगोफोर बिराद गोजौ नालाय नुवाखै आरोना र' देखायनि आं नै मैखुना यासो हारसिं जागासिनो मान जमा खालामनायखौनो ओइ प्लास्टिकखौलाय मानो बख'द' मा एसे साफा नुदों नै लोगोफोर मैखुना जि साफाखा गय फेदों आंखौ गय फेनानै माबादों ओमफ्राय नै इबो मोनसे आरोना लोगोफोर नै लोगोफोर नै न'आवनो बानायनानै जानो हायो बायलायनाङा नै लोगोफोर बेगरखौ फ्लिपकार्टआव अर्डार हो होमबानो मोनगोन मोजांथार बारदो दस' नै बियो आरोना बियो फिसिग्राया नै फिसिग्रायैनो दामिनि फिसिग्रायाबो मानसियाबो दामि बोथि जागोन ना इयो बासो दांनि दै फाखा जागोन नामा दांबा मोनसे दांनि र' ओइ जिगोर जाग्रायसो नामा आयौ माइसि मोजां दांनो गुसुनो आयौ मार हिटखा दांनो लोगोफोर मैखुनखौ नायखांबाय आरोना मैखुन नायनो लोगोफोर नायनो बेसे फुलथा बारना दं आरो मैखुनखौ नायखांबाय दायो जों थांनोसै आरोना दामि खरर थाखानि मैखुन बेगर बायनानै फिसिदोयो माइलाय दामि खररनि अमा दाना मानो थाम्फै जाजोबदो बिजो रावबो हाया बिजो दामि खररनिसो बुस्थु फिसिखायो इयो अमायाबो 8 थाखानो मालायनियासो खोन्थाना लाबावलायदो आरो दामिनि सायाव दामि जानो लुगैदोयो बाप्पावै नै आंनि सेन्देला लोगोफोर दामिथार नै दामि खरर थाखानि मैदुफुल बिफां बायनानै गायना दोनदों नै मालाय बिलाथि बैग्रिबो नै लोगोफोर ओरैबायदि साफा बारबाय नै बिलाथि बैग्रिया ओमफ्राय नै फांसेया जाहैबाय लेसु बियो दा जों खोन्थिगासिनो आरोना दे अबेखि मा दंबावो आरो खोन्थिबावदो खोन्थिलानो मालाय अबे अमाया थाव नायनोबा जानो बादोनो नै नों खोन्थिबासो नायगोन दा जोंलाय बोरै नायला होमबा अमा नायला माला थौ होमबा खरर थाखानि अमाखौ नायना फैनि अमा नायनो थांनि लोगोफोर आंबो अमा बेपारि जानो नागिरदों अमा नायनो फैदों आं सानियाव नै बारि सिं एकदम बारि सिं माने अमा नायनो फैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिसानि अमाखौ आं देखायलांनो नाजागासिनो बेसे गिदिर अमा नै अमाया मा होनो हेमसियार नामा ना लकेल अमा
अमाया नै ओरैबायदि गोथाव मोदोमदो अमाया वाव मा जानो नोंसोरनि खिया मा एसे गोथाव मोदोमो आयौ मल मलनो वाव आदारसो नागिरदो इसोरो आदार होदो खैथा दङ 1 2 3 4 5 6 6टा मानि दे नोंनो फिसिबाय था अमा खाना बिराद मोजां जादों जागाफ्रा ये लेसु दंफां ए नै आंखौ नेगासिनो बिसोरो आं दामि खर'नि मानसि नालाय बिसोर आंखौ नेयाबा जाथारा आंखौ नेगासिनो बिसोरो नैनो आसोलफोरा नै इयाव मा खालामबायदों मा जाखोमादों जोंनो होनो बाना गावसा इमान गोजानाव थाखुमाना जागासिनो नुदोंना दे जाथ'ला टाटा बाय बाय टाटा ओइ दा लामाया इखिबो जों गामिनो आरो जायोबो इखि थांला आङो ओइ नालेंखर सारि नुहुरलायदो मोजांनो बिसोरो आं जर खामै लिंना लाना फैनायखाय फैदोंमोन आरोना नै सासेया दहाय थाखुमाबाय थानाय एबार नुजाबाय नै लोगोफोर जों गामिनि माबाया ट्रेन्सफर्माया मा होनोमोनलाय दिनैखौ ट्रेन्सफर्माया जों गामिनि लोगोफोर लायना माबा मोनसे जाबा जों इयाव फैखायो आरोना बिराद गय फेबाय आङो ना लोगोफोर माने जोङो हाबायाव थांदोंमोन नालाय गामियाव हाबा दंमोन आरोना हाबायाव थांनानै गय जाना फेबाय सां माथो नांथाजोब्बाय आरोना हां थों इमान अमा जाबाय ना जाबाय अमा जाबाय ना जाबाय इमान गोथाव लोगोफोर ओमफ्राय जोंनाव लोखि फुजायाव माबा थियेटार लाबोदों आरोना लोगोफोर गोदोनि माने पुराना थियेटार आरो बेसेबा फेमास थियेटार मा नाम होनो आइ राखि टाटा थांदो लोगोफोर टाटा ओइनो लोगोफोर थियेटारा आइ राखि थियेटार सोरबा नायनोबा लोखि फुजायाव सोर दों नायनोसै सोर दोङो नामबो मिथिया ओइ पाम्पुलि नामा पाम्पुलि दङ सिमान दोङो ओइ सोर दों मिथिला खारलायनाङा जोंना हाबा जानायनि उदै ओरैनो सेमखायोना टेले न' मोनबाय लोगोफोर नै बायला जिला न' मोनफैबाय हाबानि ओंखाम जानासो बुखोना गय जानासो बुखो दायो आं नै लोगोफोर दख'ना गाननाय नायनो होनबाय थानाया दिनै नुबाय नै दख'ना गाननाया इखो नै बिदिनो आरो न' मोनबाय लोगोफोर नै हाबबाय आरोना जों न'आव नै जानि बायला जिला न'आव सोर माथो होलांखो हिसाब गैया आरोना लोगोफोर न' मोनफैबाय जोङो नै सानैबो जानि न'आबो नै हाब्रु गोजा ओमफ्राय न'आव सासे जोंहा दाहोना लाखिना दोंनाया ओरैनो खामानि मावगासिनो आरोना दाहोना माने बिबाराव दै होगासिनो नै बिबाराव दै होगासिनो इयो दायो न' मोनफैबाय आरोना जानि दंखला नै आथिं बाय सुना लानोसै आरोना नै आथिङाबो सेन्देला दाख्लै गोदान बायदोंमोनहाय आं लोगोफोर बायहेरायाव थांनाय जायो नालाय बेनिखायनो नै लोगोफोर न' मोनफैबाय आरो दा आङो ना दायो आङो ड्रेस गानस्लायग्रोनोसै आरोना लोगोफोर नै न' मोनफैबाय आरोना नै न'आ जोंना अबेखि मैखुन दोङो खोन्थादो नायनोसै नै हाग्रानि नामखौ मा होनोमोनलाय गोमोखो लेवा लाटा मैखुन नायनो फैदो जों मैखुन बोरो मैखुना गोसायाव मैखुन नागिरनो फैदो अबावबा मैखुन नुदो नैयो जोंनो खोन्थिनो लोगोफोर मैखुन नायनो फैदो मोसौआलाय सौवो नामा मोसौआनो अ माय गड मैखुन ओइनो माखासे मानि जायो इखो दाख्लै बेरनाया नै मैखुना लोगोफोर जों मैखुनखौ नुफैबाय आरोना नै मैखुना नै साफा जादों आरोना जाग्रा मैखुन इयो बिदिखौ जायो नै मैखुना नै सोर सिनायो अननानै खोन्थाहरदो मा नाम होनो नामबो मिथिया जों जायोल' नै मैखुना इनो आरो ओमफ्राय मथिबा दंबावो नामा बारा बेलेगथिं गैला आरोना आइया खाबायानो नै आखाइनिखौ नायनि दिस' गुलु गुलुसो दङ गथा नै मोजांथार आरोना मैखुना नै खाखाजोब नै मैखुन देखायग्राया नैमोन आरोना ओमफ्राय गावहा सिनाया ओमफ्राय गियो आरो जानो बिराद गियो आरोना नै आं जाखायाबो जानो गियो ओमफ्राय मालायखौल' होनो इयो बिराद गियो नै गावहा ओमफ्राय जाथारा जायानो इयो मैखुन गिसिगारो ओमफ्राय मालायनोबालाय खोन्थि होगोन आरो इयो ओमफ्राय सिनायाबो आरोना ओमफ्राय मैखुन नुबा इयो थारमाने जाय मानसिया सिनायो इखौ गाख्रावबाय थायो आरोना ओमफ्राय दायो गावहा सिनाया नालाय मैखुन नुना जोंखौ लिंना लाबोबाय आइखौदो आंखौ लिङाखैमोन दिसुन आं आइदो खिथु फैफाबाय नै दायो मैखुना मा मैखुन होनो मिथिया आरो जिगाब मैखुन ना मानो लोगोफोर जिगाबनि मैखुन आरोना गोथावथार जायोनो आं खिन्थु जाफेराखै आरोना लोगोफोर जों गामिनि अभार ब्रिज सिंजा दैया बिराद बोहैगासिनो एखिनिफ्राय दैमा एखिनिफ्राय बोहैबोयो आरोना लोगोफोर नै एकदम ओरै लासै बोहैनानै खिथाङो आरोना नै बोहैलांगासिनो दायो दैया नै आइमोना मैखुन खागासिनो नै मैखुना एसे मोनबायानो आरोना नै आलुदो लगायना जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थारायलाय मानो गोमो जादों थाराय मानो गोमो जादों नै लोगोफोर मैखुना बिराद मोजांथार
फिसा फिसा बेरजोबदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै इ मा बुस्थु बायखौ मिथिया नै जं जं गोलाव गोलावलाय बहा थांनांदो ए गावा गाबोन फाननो मैदुफुल लायनो थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर आइया बेपारि नालाय इयो हारसिं जायो आरो ना ओमफ्रायो फिसाला दङ थेवब्लाबो थारमाने इयो ओरैनो थाया आरो ना माने बाजार खालामो ओरैनो थास्लायस्लाय आरो ना माने न'आव थानो बायो हारसिं नालाय ना लोगोफोर ओमफ्राय मोसौबो मासे फिसियो ओरैनो थास्लायस्लाय नै मोसौआ बेनो आरो ना गाइखेर ओंखारबाय थायो फिसायालाय बोर' ए फिसाया दुब्लिखि थांदोंनो बिमायाल' दोङो मोसौखौ मार अनो इयो आर जखाय फेयोबो मानसिया मालाबा मालाबा ओमफ्राय जखाय फेनानै थेवबो मोसौखौ बावगारा आरो ना लोगोफोर इयो देनजारसो मोसौआ बेनिया नै जेखोन मेखोन जालाबायो दुमरु बिफां मानि बुरजाथार मोनबाय बुरजा माने आखायसे आरो ना टुक्लु टाक्ला मानि खाजोबना लाबाय नै इखिसा बारा बेराखै गैया लोगोफोर दायो मोनाबायबो आरो ना ओंखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो ना लोगोफोर मैखुनबो खानानै फैखांबाय जोङो ओमफ्राय आङो दसे जिरायनानै गयबो जाखांबाय आरो ना लोगोफोर गासिबो ज'नो आइमोनबो ओमफ्राय गासिबो आरो ना ओमफ्राय आङो गय जानाय खावनाय गासिखौबो देखायबाय थानो हायासै आरो ना लोगोफोर बेनि थाखायनो आरो ना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो ना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव आरो लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' लोगोफोर बाय बाय